70 बोसोराव जोंखौ सुंदर फायगा ताबो त्रिपुरा मथाने हयतला त्रिपुरा हा साकाव जों सानल दं नों जदि अमा हाय खायै अमा हायके सिनि ताखो बखरनो हारां परang खायै सिनि ताखो बखरनो के सरानो नाय गायके आने ओ त्रिपुरा मथाने बनि बदल हाय सिनि सिं तंगला आने वाइटेप सिग्रा बदल बरो हाय सिनि सिं तंगला अमनि प्रतिफलन अमनि जवाब जों काहामाके स्राय स्राय गमा आपरे मेरा हानि बनाओ में थाने में हिजा योगलात हाथी से आसान योगलात बुधान सारे काय भी योगलात बरक्सी खोदाई दामने मंगई जिन्हें वो एडिसे आमचाइनो एकदम पांगो है हिंसोका आपने पांगो फिनिशे स्राय स्राय के सारा ने मुझको जिन्हें वो एडिसे आमचाइ दिसिनो नगर पंचायत करे तंगे बीसी विलेज काउंसिल ऑफिस और विलेज काउंसिल ऑफिस तब 70 बोसोराव जों फैगा 70 बोसोराव जोंखौ सुंदर फैगा ताबो त्रिपुरा मथाने हयतला त्रिपुरा हा साकाव जों सानल दं नों जदि अमा हाय खायै अमा हायके सिनि ताखो बखरनो हारां परang खायै सिनि ताखो बखरनो के सरानो नाय गायके आने ओ त्रिपुरा मथाने बनि बदल हाय सिनि सिं तंगला आने वाइटेप सिग्रा बदल बरो हाय सिनि सिं तंगला अमनि प्रतिफलन अमनि जवाब जों काहामाके स्राय स्राय गमा आपरे मेरा हानि बनाओ में थाने में हिजा योगलात हाथी से आसान योगलात बुधान सारे काय भी योगलात